लोगोफोर, दिनै जों मिथिगौ 18 मे बर' बिजों सान। दिनैनि सानावनो 1963 मायथाइनि 18 मे खालाराव बर' बिजोंखौ गुदि फरायसालियाव जागायजेनदोंमोन। गोदोनिफ्राय फैनानै दिनैसिम जोंनि बर' बिजोंखौ गुदि फरायसालियाव थिसनजेननाय जादोंमोन एबा दिनैसिम लानानै जोंनि बर' बिजोंखौ थिसनजेननाय थारिखनिफ्राय लानानै एबा मायथाइनिफ्राय लानानै दिनै 59 बोसोर जाबाय जोंनि बर' बिजोंखौ गुदि फरायसालियाव जागायजेननाया एबा जागायजेनदोंमोन 1963 मायथाइनि 18 मे खालाराव। फैयै फैयै दिनैसिम 59 बोसोर जाफैबाय। बिनिखायनो जोंनि रायजो राजा गोदोनिफ्राय जायफोर जोंनि हारिनि रावखौ एबा बर' बिजोंखौ नारा नाथा नाजाथाबबोनानै जायफोर बिथांमोना आगोमा जिउखौ गावसोरो बाउसोमलांबाय, बिथांमोनखौ दिनै आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनायजों लोगोसे गोसोखांहरनाय जाबाय, जाहाथे बिथांमोना दिनैसिम थांनानै दङब्लाबो बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावहरनाय जाबाय। मानो होनोब्ला बिथांमोननि नाजानायावनो दिनै जोंनि बर' रावा एबा बर' बिजोङा थांनानै दं आरो दासिमबो थांनानै फैयै फैयै दिनै 59 बोसोर जाबाय आरो बेबायदिनो जोंनि इयुन जेनेरेसन बर' सुबुं माहारिफ्रा एबा लाइमोन सेंग्रा सिख्ला गासैबो फरायसा बिथांमोननि नाजानायाव आरोबाव बेफोरनि गोदोनिख्रुइ बांसिनै आरोबाव बेबायदिनो जोंनि बर' रावखौ गोजौआव आरो दावगालांनो हानाय बायदि आरोबाव जाहाथे नाजालांनो हाथों होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासै रायजो राजाखौ गुरैयै खावलायहरनाय जाबाय एबा गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय।